सनाम वांचुक बिथाङा उखैहाबनाय हाबाफारियाव दिनै 18 दिनसिम बिथाङा बेखौ फालिगासिनो दङ आरो बियो जों बयनिबो फरायसाफोरनि आरो लोगोसेयै इयुन समनि थाखाय गुबुन गुबुन सोलोंथाइनि जेंना बोस्रांनाय एबा सोलोंथाइनि जे भारत पर्यायावहाय पेपार लिक जानाय नीटनि आरो गुबुन गुबुन जेंनानि बोस्रांनांगौनि थाखाय मोनसे ट्रान्सपारेन्सिखौ हास्थायनानै मोनसे गोथों पलिसिखौ हास्थायनानै एबा एक्जिस्टिं एजुकेशन मिनिस्टारनि रिजाइनेशनखौ हास्थायनानै बिथांमोना बे मोनसे आन्दोलनखौ खालामदों आरो बिथांनि बे उखैहाबनाय सोमावसारनायनि गेजेरजों बिथाङा जाफुंसारनायखौ हास्थायदों बेखौ जोङो मान होयो आरो बिथांखौ जोङो बर' हारिनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड एबसु आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ लोगो नांनानै बिथाङा सासे सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड मोननाय सासे सुबुं आरो बिनिखायनो जे बिथाङा दिनै सासे बयनिबो सुबुंथिनि फायखि हिसाबै बावहाय बिथाङा जि गावनि मोनसे माहारिखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा आरो फरायसाफोरनि जेंनानि समाधाननि थाखाय सासे फायखि हिसाबै गसंथादों आरो गणतान्त्रिक देशनि सासे माने बिथाङा नागरिक हिसाबै हांगार स्ट्राइकआ मोनसे गान्धीयान फिलसफिजों आरो लोगोसेयै बियो नन भायलेन्ट मोनसे प्रटेस्ट आरो जायखौ लानानै दिनै बिथाङा बेवहाय 18 दिनसिम गावखौनो बावसोमनानै दंगासिनो आरो जों बिनि गेजेरजों भारत सरकारखौ जों खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांनि सोमावसारनायखौ लानानै गासै भारतनि फरायसाफोरखौ माने इम्परटेन्स होनानै बिथांमोना बे सोलोंथाइनि पलिसिनि सायाव बा गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै भारत सरकारा बिथांखौ लानानै सावरायनांगौ होननानै जों आसा खालामो आरो बेजों लोगोसे बे जेंनाखौ समाधान खालामनायाव गासै जाय फरायसा हान्जा बा लाइमोन बिथांमोनहाबो बेहाय आन्दोलनाव ओंखारदों बेजों लोगोसे जोंनि उननि थाखाय भारत पर्यायाव जेबो जेंना गैयालासे जाहाथे नीट जानो हायो बा गुबुन गुबुन गभर्नमेन्टनि एजुकेशन पलिसियाव सोलायनाय लाबोनो हायो बिनि थाखाय बिथांनि सोमावसारनायखौ मान होनानै सावरायनानै एबा बन्द खालामनायाव बिथांखौ मदद खालामनांगौ जाहाथे भारत सरकारा गावनि बेबादि मोनसे देशआव माने क्रर जोङो लाइमोन बा फरायसा बिथांमोनहा माखासे सोलायनायखौ हास्थायनायनि गेजेरजों बे रेसपन्सखौ हास्थायो आरो गुबुन मोनसेया जाबाय भारतआ मोनसे पृथिबीनि देरसिन गणतान्त्रिक हादोर आरो गणतान्त्रिक हादोरनि गणतान्त्रिक पर्यायनि जोबथा मोनसे गोहोनि आन्दोलना जाहैबाय हांगार स्ट्राइक बा उखैहाबनाय सोमावसारनाय दा बेखौ लानानै जुदि भारत सरकारा बा भारत हादोरा बिनि सायाव जुदि खोनासङाबा बा बेखौ लानानै जुदि बिथांमोनहा बे खान्थिखौ जुदि मान होआबा दिनै भारत सरकार बा भारतनि थाखाय बियो मोनसे मान सन्माननि खोथा जागोन मानोना पृथिबीयाव देरसिन मोनसे गणतान्त्रिक हादोर हिसाबै आरो गणतान्त्रिक पर्यायनि देरसिन राहानि मोनसे सोमावसारनायनि खान्थिजों सोमावसारनायखौ जुदि मान होआबा एबा सोमावसारनायखौ जुदि बिथांमोना गुरुत्व होआबा दिनै बेजों भारतआ मोनसे गावनि गणतान्त्रिक आखुथायखौ आघात लाबोगोन होननानै जों सानो आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सनाम वांचुक बिथांखौबो खावलायहरनो सानदों जे नोंथांखौ भारतल' नङा बुहुमाव दाब दाब गुबुन गुबुन नोंथाङा पृथिबीनिनो सासे सल्जार अफ हिउमेनिटी हिसाबै बा सुबुंथिनि फायखि हिसाबै गसंथायो आरो बिनि थाखायनो नोंथांखौ नांगौ आरो बेखायनो जों नोंथांखौबो नोंथांनि बे हांगार स्ट्राइकखौ दोनथ'नानै बयबो लाइमोननि खाथिराव एबा फरायसाफोरनि खाथिराव उन समनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव नोंथाङा भारत सरकार बा पृथिबीयाव खामानि मावलांनांगौनि थाखाय नोंथांनि हांगार स्ट्राइकखौ दोनथ'नानै जाहाथे नोंथाङा माने बे माखासे खान्थिनि सायाव जुजिथाबनायखौ लांगोन मानोना भारत सरकारा बेबादि मोनसे अहंखान्थिखौ लानानै दिनै सोलियोब्ला नोंथांबायदि सासे मुल्यबान नोंथांबायदि सासे समाजारि सुबुंथिनि फायखि हिसाबै जायखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बान्थाजों नोंथांखौ गनायथि होदोंमोन बियो जोंनि थाखाय खहा लाबोगोन आरो बेखायनो नोंथांखौबो जोङो बे उखैहाबनाय सोमावसारनायखौ बोखांना लानानै आरोबाव सोमावसारनायखौ मैखोमै लांनो थाखाय जोङो खावलायदों।